हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो बेजों लोगोसे आं दायो नोंथांमोननि थाखाय गोदाननि आपडेट लाना फैदों बेनो जाहैबाय NGO नि साख्रि आरो बेनि हेड अफिसार दङ उदालगुरियाव नोंथांमोना लकेसनखौ मोनदों उदालगुरियाव हेड अफिसा खायसे गोबाङानो एप्लाइ खालामदोंमोन सिगाङाव आरो खायसेया जबबो मोनबाय बे NGO आव आरो बेनि नेमा जाहैबाय लोगोफोर डेभेलपमेन्ट अफ इडुकेसनेल स्टेटास अफ चिलड्रेन जायनि नामा NGO बियो आरो गासै भेकेन्सिया ओंखारदों 288 आरो बेवहाय नोंथांमोना 12 पास आरो B.A पासफोरा एप्लाइखौ खालामनो हागोन दा जों नायनोसै बिनि अफिसियेल फुल नटिफिकेसन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो माबोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोननि थाखाय आं लाना फैगोन नेक्स्टआव दा जों नायनोसै नैबे जाहैबाय अफिसियेल फुल नटिफिकेसन बे जाबाय लोगोफोर फुल अफिसियेल नटिफिकेसन दै लोगोफोर बियो NGO निफ्राय फैदों नोंथांमोना नुनो मोन्दों बे पाब्लिश जादोंमोन 16 मार्चआव जादोंमोन दा बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटखौ नोंथांमोना मिथिगोन दा बे पिउरलि प्रजेक्ट जागोन खामानिया नोंथांमोनाहाय बेनि आन्दाराव खामानिखौ मावनो मोनगोन आरो दा बेवहाय जों नायोब्ला गोबां टाइपनि पस्ट दङ आरो लोगोसे सेलारिबो होनाय दंखायो बिनिफ्राय भेकेन्सिसबो होनाय दङ आरो डिस्ट्रिक्टबो होनाय दङ आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय दा बेनि गेजेराव जों नायोब्ला सिरियल नाम्बार 1आव नायोब्ला बेहाय पस्टनि नामा जाहैबाय प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ्स माने जायखौ होनदों PR सर्ट फर्माव नोंथांमोना नुदों भेकेन्सिखौ बरपेटानि थाखाय 8 दङ थिग बेबायदिनो गोबां टाइपनि बेहाय डिस्ट्रिक्ट चिरां जेरै बाक्सा उदालगुरि गासैनिबो थाखाय दङ नोंथांमोना नायना लानो हागोन बिनि फुल अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै दा बेहाय जोङो बेहाय मोनबावबाय नेक्स्टआव आरो माखासे टाइपनि पस्ट दंबावो दा बिनि गेजेराव मोनबावबाय नै बेहाय दङ जेरै प्रग्राम कअर्डिनेटर दङ बेबायदि बङाइगावनि थाखाय सासे दङ बा दरंनि थाखाय सासे दङ चिरांनि थाखाय सानै दङ बेबायदि मोनगोन आरो सेलारिया जाहैबाय 18,200 दं बेवहाय आरो गोजौना 15,200 दङ पार मान्थ बेजों लोगोसे TA DA नोंथांमोननो होनाय जागोन होननानै बेवहाय लिरनाय दङ दा बेनिफ्राय आरो दंबावो माखासे टाइपनि पस्ट बेनो जाबाय प्रजेक्ट मेनेजार PM जायखौ मिथिगौ बाक्सानि थाखाय सासे दङ आरो दरमाहाया 20,500 जागोन पार मान्थ बेनिफ्राय TA आरो DA एक्सट्रा मोननाय जागोन होननानै बेवहाय लिरनाय दङ दा बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव मोनसे टाइपनि पस्ट मोनबावदों बेनो जाहैबाय डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार बा ट्रेनार बे जाबाय माखासे भेकेन्सि दं आरो बे हाइ लेभेलनि बेनि भेकेन्सिया बिदिनो खम दङ बिनिफ्राय दरमाहाया जाहैबाय 22,000निफ्राय सामथिं आरो ना बेबायदि दङ दा बिनिफ्राय लानानै नोंथांमोना क्वालिफिकेसन नायोब्ला जे बबे पस्टआव बेसेबां क्वालिफिकेसन थायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय नायदो नाम्बार Aआव दा बेहाय दङ PR दङ एबा प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ्सआव दङ बेहाय मिनिमाम नोंथांमोना HS पास जानाय जाथारनांगोन होनना बुंदों लोगोसे गुड माने कमिउनिकेसन स्किल थानाय जानांगोन होनना बुंदों अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा बेनिफ्राय फैबाय जोङो बेहाय PCO दङ नोंथांमोना प्रग्राम कअर्डिनेटराव दङ बेवहाय नोंथांमोना HS पास जाथारनांगोन नाथाय बेवहाय नोंथांमोना पार्सेन्टेज थानाय जानांगोन आरो 50% नोंथांमोना थानाय जाथारनांगोन हायार सेकेन्डारि फार्स्टआव होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय दा बेनिफ्राय नैबेहाय मोनबावबाय प्रजेक्ट मेनेजाराव बेवहाय ग्रेजुवेट जाथारनांगोन आरो बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन आरो लोगोसे लास्टआव दङ बे डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजाराव बा ट्रेनाराव बेवहाय नोंथांमोना पस्ट ग्रेजुवेसन खालामनाय जानांगोन होमबानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन बिनिफ्राय खमसिन बैसोआनो जाहैबाय 18 इयार्स जाथारनांगोन आरो मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन वेबसाइटखौ नोंथांमोननो होबाय डिसक्रिपसनाव नाथाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोबा 150 पेमेन्ट दानथारनांगोन होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि लास्ट डेट फर्म साबमिसना जाहैबाय अनलाइना 30 एप्रिल नोंथांमोना 30 एप्रिलसिम अनलाइन एप्लाइखौ खालामबाय थानो हागोन दायो एप्लाइआ सोलिगासिनो दङ बेनिफ्राय बेवहाय एग्जामा 2 टाइपनि जागोन होनना बुंदों बेहाय नोंथांमोना नुनो मोनबाय फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जागोन इयाव होनाय दङ बिनिफ्राय बिआव अरेल होनाय दङ आरो डेटखौ मेनसन खालामखाबाय बे डेटआ जाहैबाय मेनि 16 रिटेन एग्जामा 16 आरो लोगोसे अरेला 30 मे नाथाय एग्जामा जागोन ना जामारा दायो आं क्लियारलि बुंनो हाथ'वा बेवहाय होनाय मथे आं नोंथांमोननो होदों बिनिफ्राय नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जामखौ लिरनांगोन आरो मोनसे कुइसनाव 1 मार्क होनाय जागोन होननानै बुंदों लोगोफोर आरो बेवहाय नेगेटिभ मार्किंबो गैया होननानै होखाबाय दा बिनिफ्राय टाइमिंआ जाबाय 2 आवार्स नोंथांमोना मिथिखागौ बिनिफ्राय सिलेबासा जाहैबाय बेवहाय होनाय दङ रिजनिं होनाय दङ 20 मार्क्स बिनिफ्राय कम्पिउटार स्किल दङ 20 मार्क्स एप्टिटिउड दङ बेनिफ्राय 20 मार्क्स आरो GK दङ नोंथांमोना मिथिखागौ GK बेनो जाबाय 20 मार्क्स आरो आसाम हिस्टरि 20 मार्क्स होनाय दङ दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङब्ला NGO मावनो गोसो दङब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा नोंथांमोना खालामनो गोसो दङ दा माबोरै खालामगोन नोंथांमोननि थाखाय आं लाना फैगोन नेक्स्टआव दा जों बेखौनो नायग्रोदो लोगोफोर डकुमेन्ट्सआ मा नांगौ जेरै बेवहाय HS LC नि एडमिट कार्ड बिदों बेनिफ्राय फार्स्ट मार्कशिट सार्टिफिकेट बिदों बेनिफ्राय डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट बिनाय दङ नोंथांमोना बेफोरबायदि डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन आरो बिनिफ्राय किबिया जाहैबाय बेवहाय होनाय दङ 100 किबि जाथारनांगोन माने बिनि बाराबा जानाय नङा बिनिफ्राय एसे गाहायावबो जागोन नाथाय ब्लारल' हरनाङा जाहाथे माने सिनायै जाया थ' नोंथांमोना बेखौ मिलायनानै नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामबानो जाबाय थ' लोगोफोर बेनोसै आसा खालामो मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालामगोन